सोंबायखा आबनो बिनि फाइनाल लाबोदो दां रखनो ओरैनो बागोसि ओमफ्राय जों साइमोन सिनि गया सानजना केन्सार मानजाक जों बनो ट्रिटमेंट खालायनानै बागै बेंगालराव तलाय फाइमाने आबनो रखजों सियो ओमफ्राय जों सिगाङाव फाइगा 17 तारिखाव जों फाइगा ओमफ्राय जों हस्पिटाल दुइटा चुज खाइमाने कैसा एसिजि ते कैसा हमके श्री शंकरा ओमफ्राय आबनो बेरे शंकरा तेसा कमनि तेसा एफोर्डेबल खाइमान हनै जों आरो एडमिशन खाइना हनै डाइरेक्ट तलाय फाइमाने आदिनो ओमफ्राय सिनि फ्लाइट 11:30 ओमफ्राय फाइते बेलाय हरम थांगा ओमफ्राय जोंहा हराव थांलायखा इमारजेन्सियाव थांलायखा ओमफ्राय आंबो दानि दलक दङ बर' कन्टाक्ट खाय आबो हायके जों तलांलाय माने ओमफ्राय दाबो कक ओमफ्राय आबो से जोंहा दिनो बनो तलांखा ओमफ्राय बिनि टाटानि तो सिनि रिपोर्ट दं लाभ होनो ओमफ्राय आरो जत फनका फाइबनो बनो एडमिट खाइमालिया डक्टर साख्लाय रेखाता ब्रक रिपोर्ट नाय साखा माने अंगलाक और अंगलाक ब्रक या करे रे मा हाइना ओमफ्राय जत रिपोर्ट नायै ताम अंखा ताबो बिनिबो बाहाय प्रब्लेम अंखा ओमफ्राय आबो रकमा किसा साना बिनि हिंखाय गोबांमा जे बडि पार्ट गुबुननि अर्गान दगबो स्प्रेड थांखा बर' अंखा ओमफ्राय बिनि लान्सआव थांखा लिभाराव थांखा ओमफ्राय ब्लाडआव थांखा तै ब्लाड क्लट रक मंबायखा ओमफ्राय तै टिउमार हाय बतङ बिनि बेक साइड ओमफ्राय साइडता ओमफ्राय अब गोबां मासिं दंसियो कायसा जागा ओमफ्राय सार्जारि रखनो क्लाइमान खामो ओमफ्राय आमहाय गोबां जागा साइ बिनि बाहारै दंबायखा रम साइड दंबायखा ओंखायनो आबोनि बागै डक्टर आगासो रिक्स नालिया बर' याकारै रैखाता ओमफ्राय बिनि आबो कक याकंग सेमि ओमफ्राय याकंखनो तानसुइमान खामो ओमफ्राय यां साकाबो बिसिमबो जत जागासो मतामति बाहारै थांमाने बागै डक्टर माने याकारै रैखाता ओमफ्राय नंनि रांबो बायनाय प्राइवेट हस्पिटालबो ओमफ्रायबो ओंखायनो रक गानानि कैसे गभर्नमेंट हस्पिटाल दङ किडवाइ आरो फनो तलां देहनि सङो रेफार खारि ओमफ्राय आबो जों भिडिअ बरिखा जोंनि कोया विशाल नेरबो मुखना तया नेरबो निया आपडेट देखा ओमफ्राय आबो हायके जों आरो तलांलाय थां माने आरो सेम कन्डिशन न आबो हायनो साव ओमफ्राय जत रिपोर्ट नायै बरबो सेम नता आबो हायनो ओमफ्राय लास्ट अप्शन रेखा बरक मरक केमो स्टार्ट खाइमानो केमो बाय जदि थांकायबा थांका थांलियाकायबा थांलिया ओमफ्राय बिनि तो लास्ट माने 5% 10% आबो हाय सिमिसि तंजासियो सिनि कोया सानजनानि ओमफ्राय माने बेलायखाय दुख नाङै फायो आबो रखनाखाय जों मिया बसिनि आरो सालाय बेलायखाय काबलायखा जतनि बरक भिडिअ नकबाय खिनि सिनि मकनले मक्ति रखता बिनि आमा सं बिनि बाबा संखो मनो सिया हायसिं थांबाके गाबमान कामा आबो नसंबो बेलायखाय दुख नांगौ बिनि बागै आसे कस्त'खै तुलाय मानिता ओमफ्राय दाबो गाबोनो लास्ट अप्शन बिनि केमो रेवै बानसिखाबा बानसिलिया ओमफ्राय बानसिलिया आमहायता बरक सामान ओंखायनो रक केमो स्टार्ट खाइमानो बंनि किडवायाव खाइमानो ओमफ्राय प्रब्लेम ओमफ्राय आबोसे सकाङो बरकनो टाटा तलांफ्रो बरक फाइफ्रो बिनि मामा वो जे बायोप्सि खाइमाने जे ब्लक जे टिस्यू न तो बुजागलिया आरो न हस्पिटालाव कावै फाइजाका ओमफ्राय तमुं ना टिस्यू जे ब्लक बायोप्सि नि तंका ओमफ्राय ओ किडवायाव न बनो केमो स्टार्ट खाइमान खामता ओमफ्राय दाबो मेइन प्रब्लेम ओमफ्राय आबनो जे ब्लक गोरैनि बागै बनरबो केमो नायमालिया डक्टर अखाय साइज खायखा नरक टाटाव तेसा बेक खालाय थांदे नंनि जेहेतु आरो से ब्लक बा आरो तेसा थाङै केमो स्टार्ट खायदेनि सावता ओमफ्राय जों दाबुक साब लायनाय डिसकासन खायलायनाय दाबुक जों जोंनि बेंगालुर टीमनि दिनेश जोंनि ब्रादार दिनेश बबाय थाङै जों ताम खालायमान बरक बबा हायके सबायमान ताम खालायमान खालायमैया सोङाबो
माने कक साबलायनाय किसासा सिगन सा जों डिसकासन खालायनाय ता ताबक थांनाय ओमफ्राय मियाथ' जों रेस्ट खालायलायखा आसक थया सायाखै दंलायमोन मिया दिनै सासा थलायखा ता ओमफ्राय बिनि एकदम जरा कम आबोनो बेलायखे जरा कम बुफ्रो जानि तामं थानो केबो साइमान या बो इसोर सिमिसे साइमान ओमफ्राय ताबक इसोरनि थानिसे बिनि लांमा इसोर जखन लांमा रेखाबा इसोरनि थानिसे बिनि लांमा डक्टरक तो नंसा खालायमिया बरकाबोनो लास्ट ऑप्शन ना सार्जारि खाइमानो कोनो खाइमिया बिनिते केमो सिमिसे कायसा बिनि लास्ट ऑप्शन तंसे केमो रे थांकाबा थांका थांयाकाबा थांले ओमफ्राय 5% 10% बेखौ तमरक सियो गोबां सिनाय दं ओमफ्राय कोनो खायना गरै कोनो उपाय गरै दे नाम खायदा गाबोनो जों बेलायखे वाना लायजाक बेलायखे दुखबो नांलायजाक दे इनरक गोबां साइमाना मुसुंजाखा साइमानाबो नांनाय हाबोनि बागै आपडेट दियो जों आसक कस्ट खाय सुबा लायखा त्रिपुरा गोनांगै सिनि दफा गोनांगै रायनो सुबा लायखा माखाय सराय खनाय सिक्ला सिक्ली हक्रा साक्रा जत जों बिनि बागै इमोसन नांलाय दं बिनि बागै दुख नांलाय दं ससियेल मिडिया खलखायनो बिनि मामां डनेशन खांलाय माने सरिलाय माने काबलाय माने आबो खायमां आंबो नगो गाबोनि बागै जतनो हामबाय मारियो आसके जों बनो सापर्ट खालाय माने सुबालाय माने बे त्रिपुरानि जों सुबालाय माने बिसिं बनो खना आसक खायरक जाकनाय आसक सुबा जाकनाय सिनि कुया सानजाना नं खना बनो रेकर्ड फाइपनो दा बक्स अबसिनि यागो या बनो मथांनानै डक्टरकनि यागो बुया बनो मथांनानै तामुखै ईश्वर सिमिसे कायसा गाबोनो सानायावबो आपडेट कटाल ओमफ्राय जों ताबुक डिसकासन खाय तामुक खायमान माया जों नायलायनाय ओमफ्राय बेलायखे हामबाय आपडेट दी तंफिनाय नाय तंदे